बिलि प्रडाक्शनाव दिहुनजानाय दोंसे गोदान बर' एलबाम नोंथांमोननि गेजेराव फैगासिनो। धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सिमेन्टसापुरि सानजारि नोगोरनिफ्राय बिजय बसुमतारी आरो फामे बर'नि नाजानायाव दोंसे गोदान बर' एलबाम एबा मिउजिक भिडिअ फैगासिनो दं। बे मिउजिक भिडिअखौ बिलिफां बर' इउट्युब चेनेलाव नुनो मोननाय जागोन। बे एलबामखौ बिथोन होदों एबा डाइरेक्शन होदों सामिर बर' आरो केमेराखौ खेबदों बिलिफां बर'आ। मेथाइखौ खनदों मुंदांखा बर'नि देंखोगिरि फुकन बर' बिथाङा आरो मेकआपमेन महरै जगत बर'आ गासैबो खामानिखौ मावफुंनानै समायना खालामदों। फावखुंगुर बिजय बसुमतारीया फोरमायहरनाय बादिब्ला बे एलबामा दोंसे आबुं रमान्टिक एलबाम एबा मिउजिक भिडिअ जागोन होननानै फोरमायदों। हास्थायोब्लाबो दिनै नागिरनो हाया।